एबसुआ बर' बिमानिफ्राय जोनोम मोननाय जेब्ला बर' बिमाया गथ' जोनोम होनायखौ गारगोन अब्लासो एबसुआ जोबगोन। बर' बिमा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे दिनै जेब्लासिम बर' बिमाया थांनानै थागोन अब्लासिम बे दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन। बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिटिसि गोरोबथाखौ जाय फालिया बेहा मुंख्लं खाम्फायाव फैनायनि मोन्थाय गैया बुंनाया जोबोद दुखुनांथाव। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जे बिथाङा बुंदों बिथाङा बेयाव हाबनो मोन्थाय गैया, बे बाथ्राया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों। सासे बिमानि रावनिफ्राय बिमानि खुगानिफ्राय बे सोदोबा ओंखारनो नाङामोन। हारिखौ सिबिनोब्ला एबसुआव बिबान लानानैनो हारिखौ सिबि, गोदान आफाद दानानै नङा। जाथिखौ सिबिनो गोसो दङबा, जाथिखौ जौगाहोनो गोसो दङब्ला, जे बुहुमाव मिथिहोनो गोसो दङब्ला फै फरायसा आफादावनो थानानै बिबानखौ लानानै खामानिखौ माव आरो जाथिखौ सिबिलां। आं बेखौसो बे बाथ्राखौ बुंदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाना इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनै 15 फेब्रुवारि जे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोनोम सान, बे जोनोम सानाव आङो साफ्रोम बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय आरो बयनिसिमबो खुलुमग्रोबाय। दिनै आङो बे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोनोम सानाव बाहागो लानो मोननानै आंखौनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा आं सासे बर' बिमा, आं बर' बिमा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे दिनै जेब्लासिम बर' बिमाया थांनानै थागोन अब्लासिम बे दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन। मानो होनोबा जों बर' बिमानिनो फिसा। दुलाराय बर' फरायसा माने आबसु माने दुलाराय बर' फरायसा आफाद। बे फरायसा आफादा जों बर' बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय। दा जोंनि बर' बिमाया जेब्लासिम बुहुमाव जोङो गथ' जोनोम होनोखौ गारगोन अब्लासो बे दुलाराय बर' फरायसाया जोबस्रांगोन। आं बेखायनो बयनिसिमबो खावलायदों जाहाथे बर' माहारिखौ दानायाव रायजो राजा आइ आफा बयबो खौसे जालायनानै जाहाथे आवगायबोयो, आं बेखिनिखौ बयनिसिमबो खावलायो। थांनाय दिनावहाय बिटिसि एकर्डखौ फालिनाय नुनो मोनदों। दा बेहाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंदों दि जाय बिटिसि एकर्डखौ फालिया बिथांमोना बे मुंख्लंनि माबा हाबनो हानायनि माबा मोन्थाय गैया होननानै बुंदों। बिनि सायावहाय मा बुंदों? आनफर्चुनेटलि जोबोद दुखुनांथाव जादों आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों मानगोनां बारग' मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मनिसिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो जोंनि मानगोनां दानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जे बिथाङा बुंदों बिथाङा बेयाव हाबनो मोन्थाय गैया, बे बाथ्राया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों। सासे बिमानि रावनिफ्राय बिमानि खुगानिफ्राय बे सोदोबा ओंखारनो नाङामोन। दिनै जोङो बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा बिटिसि बा बिएससि एकर्ड जानानै जोङो 17 बोसोर दिनै आरो बिटिआर बोसोरनै 19 बोसोर जाबोबाय। बे 19 बोसोराव जोङो जाय बिथांमोनहा सिगाङाव 17 बोसोर सरकारखौ सालायदोंमोन, आं बिथांमोनखौ बुंनोसो नागिरदों जे जायगायाव मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्मआबो बिथाङाबो बे पार्टियावनो दङमोन बा बे सरकारावनो दङमोन। जे जोङो गोथै हाखरखौल' खुलुमबाय थानानै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे गोथै हाखरखौल' खुलुमनानै जागोन ना बियो। जे बिथांमोननि न'खर जाय बिथांमोनहा जोंनि बर' जाथिनि थाखाय मुंख्लं जानानै थांबाय, बिथांमोननि जाय फोलेरफोर फिसा फिसौ बिनि बिदा फंबाय बाय बाहागि बिथांमोनखौ नायनांगौ दायथ' दंना गैयामोन। दिनैसिमबो जे मानगोनां जोंहा बिफा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर'नि बिफा, बिथांनि न'खरफोरा मानो दासिमबो बिथांमोननि न'खरा मानो दासिमबो बै गोदो जेरै दंमोन ओरैनो मानो दङ? बिथांमोननि न'खरखौ मानो नायसनाखै? जों गोथै हाखरखौल' सनमान होबाय थाबा जागोन नामा? बिथांनि न'खर फोलेरखौबो नायनांगोन ना, बिथांनि परिबारफोरखौ नायनांगोन, बिथांनि गथ' गथाया माबोरै दङ। सरकाराव थानानै बिथांमोनखौ अनसुंथाइ होनांगौमोन, बिथांमोननि न'खरखौ दानांगौमोन। मानो होनोबा जोंनि सिमां जे जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिफा बिथांनि सिमाङा मामोन बेखौसो जों गोसोखांनांगोन।
जों गोथै हाखरावल' जे बड'नि एकर्ड दे फैनाय लोगो लोगो हाखरखौल' खुलुमबा जागोन नामा आं बेखौसो खावलायनो लुबैदों मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्मनिसिम जे जोङो गोथै हाखरखौल' खुलुमबा जानाय नङा बिथांमोननि न'खर परिबारखौबो नायनांगौमोन बेयो सरखारनि दायित्वमोन दिनै बिथांमोनहा थैनानै थांबाय जोंनि बर' जाथिनि थाखाय बिथांमोननि न'खरा मानो दासिमबो सेरला बेला बिथांनि न'खराव मानो दिनैसिमबो सासेबो साख्रि मोननो हायाखै बिथांखौसो आं खावलायनो लुबैदों आब' मन्त्रि बारग' मन्त्रि आब'आ जाहाथे बिदि होननो नाङामोन जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा सानसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनायमोन जाथिनि थाखाय नांबोनाय बिथाङा दिनै बिथाङा थांनाय 2000 जे एकर्ड खालामबोबाय बिथाङानो अब्ला बिथांखौ बियो माबोरै माबे रावजों जे बिथाङा मोन्थाय गैया बे गोथै हाखराव हाबनो होननानै माबे रावजों बुंखो माबे गोरबोजों बुंखो आं बेखौसो साननो हायाखै आब'निसिम आङो दा बयनिसिमबो खावलायदों दे दिनै जोंहा माखासे बेन्दोङाव राजनितिकनि बेन्दोङाव थानानै गोदान फरायसा आफाद जोनोम होदों बेफोरो जोबोद दुखुनांथाव मानो होनोबा बिथांमोनहा जुदि बर' जाथिनि थाखायनो मावनो ओंखारदोंमोनब्ला फै फरायसा आफादावनो थानानै जोङो जाथिखौ सिबिनोबो हायो जाथिखौ सिबिनो गोसो दङबा जाथिखौ जौगाहोनो गोसो दङब्ला जे बुहुमाव मिथिहोनो गोसो दङब्ला फै फरायसा आफादावनो थानानै बिबानखौ लानानै खामानिखौ माव आरो जाथिखौ सिबिलां आं बेखौसो खावलायनो लुबैदों दिनै गोदान आफाद दादों नाथाय जोङो जोंनि नोजोराव जे बिउसि दाबाय बिउसिआबो जेबो खामानि मावलाङासै आरो दिनै बनसु दादों नाथाय बिथांमोना मोनसे बै बिएसइउनि लिडारानो बनसुनि लिडारानो बिउसिनि बे माबोरै जानो हायो मोनसे आफादखौ सासे मानसि मोननै आफादखौ सासे दैदेनगिरिया मोननै बोरै सालायनो हायो आं बेखौसो साननो हायाखै दा आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा जाथिखौ सिबिनो गोसो दङबा बा दंथारोब्ला बिथांमोनहा फैनानै फरायसा आफादावनो थानानै जाहाथे खामानिखौ मावलाङो आं बेखिनिखौल' बिमा जानानै आं बिथांमोननिसिम खावलायो